सानाय सुनाय आलौनाय मिजौनाय जारलाजोब्बाय। दा बे रोखोम मानसिया मा मेथाइ खननो हाबावनो अनुमान खालामनो हाखायबाय बयबो। आं मोजां रोखोम मेथाइ खननो हानाय नंला, गोदै जानाय नंला। बुदां बलबा आजिखालि बुंनो थांब्ला सोबखोन्दा खुसेर बादि जाहैबाय, गोदै गैला। थेवबो लेंहरदोंखाय माबानोसै आं एसे आरिलांसै। आं नैबेखौसो खनद्रोनो नंबाय। बिदिनो गोबां दुखु दाहा सोरनाबा लाख'नो हायै सम्पथि, सोरनाबा मावब्लाबो जुजिब्लाबो फैसा थाखाखौनो मोना, जेबो मोना, बिदि जालांबाय। जोंहाबो दा नै आजिरा मोननाय फोरोंगिरिफ्रा जेबो गैला। थेवबो बिसिनि मोजां मावलांनायखौ इसोरा नुहुरबाय थागोन, बोर मोनगोन बेखौ आसा थिदों। बेबादिनो जेबो मोनजाया मोनलोङा थांनाय मानसि दं जोंनिफ्राय, जायखौ जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुंगासिनो दं। बै समनि इसे बुरजा लेखा रोंनानै न'आवबो गैया, माबो गैया, खामफ्लाय गैया, दख्ला गैया, साख्रि मोनदोंमोन। साख्रिखौबो गारनानै बियो दावहायावसो बर'नि थाखाय बारसोमलांबाय, अबथिरा जिउ गोमालांदों, जेबोखौनो मोनजालांनाय जायाखिसै। दा बे रोखोम बयबो अनेक मानसिफ्रा बिदि जादों। दायाव आं नुयो आरो जों बयबो नुयो खोनायो, बर'फाखौ बयबो मान होसोगारो, बर'फा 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 उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'फा, बिनि सान्थौ बिनि सानस्रि माबा माबि होनलायलाङो गोथाव गोथाव। नाथाय आं सानो बेखौ बाख्नायनाया थिगानो दं, बिदिनो बाख्नायनांगौ, खुगाजोंबो बाख्नायो, लिरनानैबो बाख्नायो, नुसोगारो जों। नाथाय आं सानो बेजों लोगोसे जोङो आखल आखुजों गोथार साननाय हनायजों मान होनो रोङाब्ला अयनाय जागोन, बे नंखाय जाथारगोन आरोखि। आं बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि। खुगाजोंथ' मान